गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। मोनसे दुखुनि खौरां, सासे फाहामगिरिनि गोहैलोनि थाखायनो सासे बर' फिसानि जिउ खहा। जाथाया क'क्राझार आर.एन.बि सिभिल देहा फाहामसालियाव जादों। सासे फाहामगिरिनि नेग्लिजेन्स आरो रं ट्रिटमेन्टआव बर' सुबुंनि जिउ खहा। डक्टर रामातुला आयामिन मुंनि फाहामगिरिनि गोहैलो नोजोराव सासे बर' लाइमोना जिउ गोमादों। जिउ गोमानाय बर' लाइमोननि मुंखौ रमिय' काश्यप बसुमतारी होनना मिथिनो मोन्दों। बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि कम्पिउटार साइन्स सेथि सेमिस्टारनि फरायसामोन। गवालपारा जिल्लानि दुबधारानि थागिबि रमिय' काश्यप बसुमतारीजों लोगोसे साथाम फरायसाफ्रा थांनाय हरनि 12 रिंगायाव थिथागुरियाव बाइकजों जाब्रबथाय जायो। जाब्रबथायनि उनाव बिसोरखौ देहा फाहामसालियाव लाबोयो। सरकारि देहा फाहामसालियाव नांगौ बायदि फाहामथायनि मोजां खाबु मोनैयाव गोरिब थाखोनि सुबुंफ्रा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जादों। जिउ गोमानाय दुखुथिया नखरा सरकारखौ सरकारि देहा फाहामसालिखौ बन्द खालामनो खावलायदों। लाइमोननि जिउ खहा जानाय समावबो देहा फाहामगिरिया जेबो गुरुत्व होयैनि गोख्रों अजद। अबथिरायै फरायसानि जिउ खहा जानाय जाथायखौ नायबिजिरनो थाखाय क'क्राझार जिल्ला खुंथाया मेजिस्ट्रेट एनकुरि फोसावबाय। बासुगाव जराव कुरुक्षेत्र दावहा। चिरां जिल्लानि बासुगावआव दुंहाव थासारि। पुलिस आरो सरासनस्रा सुबुंफोरनि गेजेराव दान्थे बिदान्थे सोमजिदों। पुलिसआ साथाम सुबुंफोरखौ गंसे बाइकआव गाखोना फैनाय समाव गोबां फाइनजों लोगोसे हान्था मेला बिफाननि आयेनखौ सिफायदों होनना नांगौनि बारा फाइन हमनायनि दायाव दुंहाव थासारि सोमजिदों। गसाइगाव इउपिपिएल दोलोआ दोलोआरि सावराय जथुम खुंफुंदों। दोलोआरि सावराय जथुम हाबाफारियाव बाहागो लादों आसामनि केबिनेट मिनिस्टार उरखावग्रा ब्रह्म बिथाङा। फैगौ लकसभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै इउपिपिएल दोलोआ दोलोआरि इसिङारि सावरायलायनाय हाबाफारिखौ गुबुन गुबुन ओनसोलफ्राव लानाय बायदियैनो दिनैबो गसाइगावनि बर'बादा गामियाव दोलोआरि मावथिफोरखौ लानानै मोनसे दोलोआरि सावरायलायनाय हाबाफारि खुंफुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दिनैनि बे हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा बाहागो लानानै फैगौ लकसभा बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल दोलोआ माबायदि खामानि मावगोन बेखौ लानानै दोलोनि मावथिफोरनि गेजेराव गुवारै सावरायलायनाय जायो आरो लकसभा बिसायख'थियाव इउपिपिएल बिजेपि इजिपि जथाय दोलोआ क'क्राझार बियाबाव 6 लाखनिबो गोबांसिन भट मोननानै देरहासार जागोना रोखा जाबाय होनना मन्थ्रि बिथाङा बे हाबाफारिनि गेजेरजों फोरमायथिदों। जायफोर बिथांमोना रांनि गोनांथि जादों बिथांमोना अनलाइन लन एपनि गेजेरजों गोरलैयैनो लनखौ लानो हागोन। बेहाय गिबि लन लाजेनबा खम बिबांनि मोननो हागोन, उनाव थाब सुख'ना लाबा एसे बुरजा मोनगोन। बिदिनो सम बायदि लाना सम बायदि सुख'ब्ला लनखौ बुरजा मोननो हागोन। लनखौ खालि 1 आरो 2 दाननि थाखायल' लानो हागोन। नोंथांमोना गोनांथि दङब्ला लिंकआ डिसक्रिपसनाव दङ। कटन मुलुगसोलोंसालियाव मोनसे गिथावना जाथाय। 2थि थालानिफ्राय सासे हिन्जावसाया बारजुमदों। फरायसुलिया दान मोननैसो सिगांनिफ्रायनो गोसोआरि नारसिनथायजों जुजिगासिनो दंमोन। पुलिसआ फरायसुलिया लिरनाय गांसे नट बोखांनो हादों। सासे फरायसुलिया कटन मुलुगसोलोंसालिनि खुंथायारि बिल्डिंनि 2थि थालानिफ्राय बारजुमदों। जोखोम जानाय फरायसुलिखौ नेमकेयार देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। जोखोम जानाय फरायसाया हायार सेकेन्डारिनि 7थि बोसोराव फरायगासिनो दंमोन। हिन्जावसानि न'आ गवालपारायाव होनना मिथिनो मोन्दों। एल्ट' आरो बाइकजों मोखांजों मोखां सौग्रावलायदों। जाब्रबथायनि उनावनो गारियाव अरा ब्लाव ब्लाव जोंदों। धुबुरीनि गलनगन्ज बानियामारियाव जाब्रबथाया 19 नं हायुङारि राजालामायाव जादों। एल्ट' आरो गंसे बाइकनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायो। जाब्रबथायाव सानै बाइक सालायगिरिफ्रा गोब्राबै जोखोम जायो। सौग्रावनायनि उनाव बाइकआ अर नांदों। बानियामारिनि माहार राजालामा 19 गंसे S26B 3733 नम्बरनि गंसे एल्ट' गारि आरो गंसे बाइकआ सौग्रावलायो। जाब्रबथायनि उनाव गलनगन्ज पुलिसनि मोनसे हानजाया जाथाय जायगायाव सौहैयो। जोखोम जानायफोरनि गेजेराव सानैखौ धुबुरी मेडिकेल कलेजाव दैथायहरनाय जादोंमोन, नाथाय देहा फाहामगिरिफ्रा बिथांमोनखौ गोब्राबनि थाखाय जिएमसिएचआव दैथायहरो। गेदेमा फिरं सिरिखौ जोबथा बिदाय होबाय। थांनाय 10 दिसेम्बर खालि रुंसारि जानाय फिरं सिरिखौ दिनै जोबथा बिदाय होबाय।
फेरं सिरिया मोनसे समनि अल आसाम निसिलेट ससाइटिनि गोख्रों दैदेनगिरिमोन। बिथाङा बडलेण्ड सोमावसारनायाव बर'फोरजों मैखोमै बाहागो लाफानाय सासे गुबुन हारिनि दैदेनगिरिमोन। बिथांनि रुंसारि जानायाव बर' माहारियारि गुबुन गुबुन आफादा गोथौ दुखु मोननायजों लोगोसे बिथांखौ जोबथा बिदाय होदों। बिदाय होनायाव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जित स्वर्गियारिजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि प्रशान्त बर' आरो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मदन बसुमतारिया बाहागो लादों। गभर्नमेन्टे प्लिज চাওক সদায় মই এইবিলাক ঘটনা শুনি থাকো। গভৰ্নমেণ্ট হস্পিটেল আৰু স্কুল বন্ধ কৰক প্লিজ, সব প্ৰাইভেট কৰক। আমি পইচা দিবলৈ ৰাজি আছো। গৰীবৰ কাৰণেও গৰীবকো মাৰে, ধনীকো মাৰে, চবকে মাৰে। প্লিজ গভৰ্নমেণ্ট হস্পিটেলবিলাক বন্ধ কৰি দিয়ক। ইয়াতে পুলিচ নাহিলে নুচুৱে, কাকো নুচুৱে। মোৰ ভাইটি হেৰাইছে আজি। আৰু আমাক এবাৰ ফোন কৰি আমাক হস্পিটেলৰ পৰা জনাব লাগে যে ঘৰৰ পৰা পেৰেণ্টছ কোন হয়। হস্পিটেলৰ সেইটো দায়িত্ব আছিলে। কেনেকে জনাব? আজি ৰাতিপুৱা 5টা বজাত ইয়াতে ট্ৰিটমেণ্ট দি আছে। তেওঁলোকে ক'ব পাৰে নে নোৱাৰে? আমাক ক'ব পাৰে নে নোৱাৰে? পেৰেণ্টছ কোন হয় এবাৰ তেওঁলোকৰ এটা দায়িত্ব আছিলে নে নাছিলে? আমাক 5টা বজাত খবৰ দিছে, তেতিয়ালে নাই। তো আমি ওচৰতে থাকো, গোচাই খাওঁ। চব মানুহ আছে, আমি আহিব পাৰো নে নোৱাৰো কওকচোন? এবাৰ ফোন কৰক, ফোন নাম্বাৰটো আছে চোন। তো এতিয়া মই সদায় মই শুনা পাওঁ যে গভৰ্নমেণ্ট হস্পিটেলত আনিলে যেতিয়ালৈকে ফৰ্মেলিটিজ পুৰা নহয় কোনেও নুচুৱে। তো সেইটো মই শুনিছিলো। আজি মোৰ ভাইটিৰ লগতো হৈছে, এইটো কথাই হৈছে। তো গভৰ্নমেণ্ট, মই চৰকাৰক কৈছো গভৰ্নমেণ্ট হস্পিটেল আৰু প্লাছ স্কুল কলেজ বন্ধ কৰি দিয়ক। গভৰ্নমেণ্ট কোনো কাম নাই গভৰ্নমেণ্টৰ। কিয় ইমান ফৰ্মেলিটিজ কিয় থাকে সদায়? আজি মোৰ নহয়, চবৰে ক্ষেত্ৰতে এইটো হয়। ফৰ্মেলিটিজ কৰোঁতে সদায় আমি নিজৰ আপোনজনক হেৰাই আছো। মই চৰকাৰক সেইটোৱে কৈছো, কমচে কম এটা স্পীডত যেন আপোনালোকে এনেকুৱা ইমাৰ্জেঞ্চি আহিলে ট্ৰিটমেণ্টটো দিয়ে, সেইটো বস্তু সদায় চাওক। কিয় পুলিচ হলে কিয় ৰখে সদায়? কিয় পুলিচ আহিলেহে আমি চুম? কিয় সেইটো বস্তু সদায় আজি মোৰ ক্ষেত্ৰত নহয়, চবৰে ক্ষেত্ৰতে আমি সেইটো দেখা পাওঁ। পুলিচ আহিলেহে এজন চিৰিয়াছ হোৱা ৰোগী চুব পাৰে, কিয় তাৰ লগত চুব নোৱাৰে নেকি? কিহৰ পইচাৰ ভয় আছে? কি আছে ইয়াতে? সেইটোৱে হৈছে। আমাক এবাৰ কিয় খবৰ মানুহক ফোন নকৰিলে? মাক বাপেকো কোৱা নাই। মই বায়েক ওচৰতে থাকো। মোক যোৱাকালি ৰাতি বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ ষ্টুডেণ্ট এজন এক্সিডেণ্ট হৈ ইয়াতে ভৰ্তি কৰিছিলে। তাৰপিছত তেওঁৰ 1-2 ঘণ্টাৰ পিছত ইয়াতে মৃত্যু হৈছে আৰু অভিযোগ উঠাইছে। আমি বিভাগীয়ভাৱে এতিয়া মেজিষ্ট্ৰেট এনকুৱাৰী দি সেইটো এনকুৱাৰী কৰি আছোঁ, কাৰ দোষ কি হয়, তাৰপিছত ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰা হ'ব।